मारिबा लागे मा बारबा लागे खोनाखै नामा जेनेबा एबसुआ गामि गामि हाबनायाव दानि दिनाव सोरबाया बुनोबो नागिरदों सोरबा नुदोंना रायजोफोर नैबे बिदिबो होनानै दङ नाथाय मानो एबसु बायदि गोथार आफाद हारिनि सिनस्रि हारिनि थैनाय आरो थांनाय मर्यादा गासैखौबो लोब्बा लानानैसो आबसु बै आबसुआ मानो बर' गामियाव हाबनो मोना बेखौ गोबाङा कुइसन खालामनो हागौ दिनैनि दिनाव मानो मोना आरो नैबे मा सम मानि थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों फिननायखौ नोंथांमोना मोनगोन लोगोसे बै दावराव माबायदि जादों आं बेखौबो ससे होगोन गोबाङा नुबाय गोबाङा नुवाखै आरो बिनि गेजेरावनो मानो मोना आरो बहुत इम्पर्टेन्ट खोथा हाबनानै दंबावो रायजोफोर होनो थांगासिनो दङ नों माबा परिस्थिति गाबो सौबाना देखानायखौथ' मारिबो नांगौ यो मारिबा लागे मा बारबा लागे खोनाखै नामा जेनेबा जानांगौ जाबाय नोङो यो स्टुडिअ इउनि फैदो लाजिया नामा नोङो गामियाव इदि लाजिया नामा यो स्टुडिअ इउनि खोथा मान सनमान गैया जा मानो नांलायनांगौ जाखोहाय बयनिख्रुइ साबसिन बेदलाबारिजों गामिया लाब जादो इयाव मा लाब जानोलै आं इयाव खाथि थाना खोनाखै नामा जेनेबा आं जाम्बा नामा देलाय इयाव जेनेबा आं होनदो एबसु हिसाबै फैदो एबसु हिसाबै स्टुडिअ इउनि खोथाखौ बुं होनदों मान डिस्टार्ब होदों मान डिस्टार्ब होदों दिस्टाबाखै मानो डिस्टार्ब होदो अरे यार आं स्टुडिअ जाबाय खोथाखौ बुंदां नोंनि उदैयासो कारे समाजाव नोंसोर बायदिनि गोनांलै समाजाव नोंसोर माने नै बेलेग डाइरेक्सन खोनासं जेनेबा बिसोरो एबसु हिसाबै फैयाखै होनबा बिसोर स्टुडिअ इउनि हिसाबै फैदो आं एबसु जाबाय नों होननाया जाबाय बिसोर एबसु खोथाखौ बुंनांगौ स्टुडिअ नों होननाया जादो दा बेयो आदाया खोनासं आंनि खोनासंग्रो खोनासं बियो आदाया नों होनदों होननाया जादो बेलेगाव दा थां होनदों बेलेगाव दा थां होनदों इन्थ' जाबाय नों होननाया जादो नोङा मा नों होननायाबो जादो माने बेलेगाव मानो दा थांगोन आं आच्छा नों होनदो नोङा मा नों होननायाबो जादो दा आंखौ मानो सोबाखै नोङो मानो सोबाखै सोबानाया दासो मानि थाखाय थांग्रोनि सिगाव नों मा खालामखो मानि थाखाय ओइ नों मा खालामखो एसे बुजिनांगौलै मानानै मानो बिदि खालामलायो दिफेन बर'आ दिनै दुलाराय एबसु जिल्ला आनसलिक इउनिट एबसुफोरनिसिम नैबे लाइजामनि रावखौ बोरैहाय फोसावनो हाखो आरो इउनिट आनसलिक जिल्ला दिनै गामि गामि फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लेंहरनानै फैगौ बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लिङै फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लेंहरनानै मा बुजायनो नागिरदों मा साननाय जादों मा बुंनो नागिरदों फरायसुलिफोरनि बिमा बिफाखौ लेंहरनानै गथ' गथायफोरखौ सोलोंथायाव जौगाहोनायनि बोसोन होनो सानदोंमोनब्ला नोंथांमोना थांनाय गरम बन्द'आव सामार भेकेसनाव मानो बेफोर हाबाफारिखौ लायाखै दिनैहाय मानो MCC मडेल कड अफ कन्डाक्ट सभायावसो नैबे लाइजामखौ नोंथाङा बोरैहाय गामि गामि लाइजाम हरहोनो हाखो आरो बे लाइजामनि आयदायानो जाहैबाय रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय फैगौ BTC इलेक्सननि बिसायख'थिनि सांग्रांथि मेल लिंनो थाखाय खावलायनाय बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोरैहाय मेल लिंनो हाखो थारमाने नोंथाङा नैबे लाइजामनि गेजेरजों फोरमान होबाय एबसुआ थारैनो गमामा UPPL आरो UPPLआनो एबसु आरो एबसुआनो UPPLआनो एबसु होननाय फोरमान जायाखैना बियो बेथ' रग' रायजो राजाफोरनि आखाइ बे लाइजामा दङ अब्ला नोंथाङा बोरैहाय एबसुआनो UPPL होनबा गाज्रि मोनो सोंखारियो जिगाब बुन्था सावो आरो निन्दा खालामो जिल्लानि आनसलिकनि ब्लकनि फरायसाफोरखौ गोथां बिथिं दैदेननानै नोंथांमोना फुथुला सावहैयो बोसोन हरो सोंखारिनो बायदि रावजों सोंखारियो अब्ला नोंथाङा दिनै बर' फरायसा आफादखौ राजनितिकआव लांदों ना राजनितिकनिफ्राय गोजानाव दोनदों बेखौ नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव नैबे लाइजामनि सांग्रांथि सावराय मेलखौ मानो सोरनि थाखाय खालामनाय जादों आरो नोंथांमोना मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिया सांग्रांथि मेलनि गेजेरजों खुंथाय जाया सरकार बे खुंथाया
जाय सरकारा मोजां मावदों बेखौनो जोङो मदद होनांगौ आरो जों सरकारखौनो लाखिनांगौ होननानै बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों बुङाखैना अब्ला नोंथांमोना एबसु जानानै UPPLनि मोगा मोगि नोंसोरो फैसा गरसेनि फारनैबो एखे नङा बेखौ बुंनो हाया होनबा रायजोआ दिनै बुङोबा नोंथांमोना दुखु मोनगोन जानो हागौ नोंथांमोन गोबां नायगिरिफोरा कमप्लिट बुजिबाय बुंनांगौ फंनैसो दंबावो रायजोफोर जेब्ला बै समावहाय जोंबायदि फिसा फिसौ गुथिराम बाथिराम इउटुबार बर'नि फिसा फिसौ जादेरा फादेरा इउटुबार बैफोरनि सायाव एबसुआ आनसलिक डिस्ट्रिक्ट प्रेस मिट होनो हादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बुंबा गाज्रि मोनगोन सोरबा दुखु मोनगोन रागा जोंगोन होनांगौ बेखौ जालायगोन नाथाय सैथोआ बेनो दिनैनि दिनाव जाय जायगा जाय समस्थिफोरावहाय नन एसटिफोरा इलेक्सन गेलेनो मोन्थाय गैयामोन बिसिनि नमिनेशना एक्सेप्ट जाबाय नाजाव जाबाय नाथाय मानो बैफोरनि सायाव दिनै मानो ना आनसलिकआव ना अबेबा डिस्ट्रिक्टआव ना अबेबा सेन्ट्रेलाव मानो प्रेस मिट होनो हायाखै गुथिराम बाथिराम फिसा फिसौ इउटुबारफोरखौनो प्रेस मिट होनो हायोब्ला नंखाय बाखाय बर'जों बर' लिडारफोरखौनो मुर्ति सावनो हायोब्ला बैफोरनि सायाव मानो एनालाइज खालामाखै नैबे गेदेर सोंलु जानानै फैदों बुंनाया गोरोन्थि जादोंबा कमेन्ट होनो हागोन बेखायनो नोंथांमोना गोबां माखासेया बुङो दावराव देख्रेबमोन जोलैनि हांगार थांगार माबा माबि दा बैसोर सारमोनासो खारगासिनो दं इनकुवायरि खालामदों कर्टसिमबो खारदों आरो खारलांबाय थागोन मानि थाखाय हारिनि थाखाय सानग्रा नङामोनब्ला नैबे मोनसे दिनैनि दिनाव गेदेर सोंलु जानानै फैदों आरो खांखिला सारा दहाय मा बुंलांखो नोंथांमोना 100% गोरोन्थि गोदोनि बर' फिल्मखौ नायोब्ला नुगोन बावहाय रल लानाय बिथां सारा दिनैनि दिनाव मा बुंलांदों आबसुखौ मानो हाबनो होआखै आरो आबसुआ बै समाव सामार भेकेसनावनो गरम बन्द'आव मानो मावाखै बेफोर खामानिखौ दासो मानो इलेक्सन समाव डेन्जार कुइसन सोंदों बेखौ आसा खालामो नोंथांमोना गोबाङा बुजिबाय